दाथिरि दाहाबदुरि शेगदाम रुवादन देबिति वार्डन बेयाव होनदों बिचार दरहि द वर्षा दिगिदा फुदुरि गना बुरदन पुरा होनदों पुरा इसोरनि बिश्व ईश्वरनि सासे गुरुआ तपस्या थायोबा पुरा बिश्वनि रहस्यखौ ईश्वरनि सृष्टि रहस्यखौ इमाने द वार्ड्स दोदन दे वार्ड्स माने हास्थायो जाय मानसिया ईश्वरखौ हास्थायो बियो लिभिज वार्ड्स इमाने वार्ड थायो दिन जेनेबा संसारखौ फोसाबनो नाजायो ईश्वर और दीक्षारो दे ईश्वरनि अननायखौबो लुबैयो जायबा कि तपस्या थागिरि महापुरुषफोरा तो रिक्सा दे हिविदों बे गासैबो तपस्या थानाय गुरुफोरा ईश्वरनि रहस्यखौ मिथिनोनो आरो बे ईश्वरनि रहस्यखौ मिथिनानै बे संसारावहाय गोजोनखौ होनो थाखाय नाजादों गासिबो होनदों ईश्वर तो बेनो होनदों नचिरि दाहावदे इदु वाट्रिदुके इदु बिदायवदन मा होनदों बे संसारनि दरवाजानि साबिखौ खुलियागौमानि रावबो बे रहस्यखौ नवचन बे खुलिगोनसो ईश्वरा तो ईश्वरा बे संसारनि दरवाजाखौ साबिजों खुलियागौमानि रहस्यखौ रावबो मिथियाखैमोन होनदों कथा सबजुआ दिनैहाय दिचुवा गदुश जोङो जा सोमोन्दोखौ गिबि सानो गुदि सानो आइ आरो आफा होनना आरो जों इसोरखौ नुवाबाबो आइ आफा सोमोन्दोआव दोनदों कथा सबजुआ तो दिनै बे सोमोन्दो गोथारा दिखिसो वर्दन सृष्टि नुहोगिरि गोथार सोमोन्दोआ दिनै बेखौनो बुंबाय आरो दाचिरि देहि विद वाच आरो फिथाइनि मादाव जों बे फिथाइखौ मा होनो गावबुरा हिसाबै लायो होनदों ऐसु गावबुरा हिसाबै तो रेक्से देहि आरो बे जायबा थालेर बियो गोबांसे मान आरो गोबांसे गोथार गोबांसे शुद्ध गोबांसे गुनगोनां होनदों गोथार सबजुआ गुनगोनां बेखायनो बेखौ फिथाइनि मादाव जों बेखौ मिथिंगाया जों बेखौ होननाया माबा मिथिंगाया होनदों जों बेखौ बिमा आरो बिफायाव सोमोन्दोआव लेंनाय जादों होनदों गोथार सबजुआ तो दिनै आइ आफानि सोमोन्दो गोथारानो जोंखौ दिनै बेखौ खोन्थाबावबाय जे नचिरि दाहावदुरि स्टेप इगेट वार्ड्स दिनैहाय आरो मोनसे रहस्य मिथिबावबाय जे मोदाया मानो फिथाइ सामथाइ लायोमोन गोथार सबजुआ मोदाया मानो फिथाइ सामथाइखौ गावनो बावनो होयोमोन मानो लानो होयोमोन मानोना दाचिरि दाहि विद वाशन बे सप्तासेनि गुनखौ होनदों बे सप्तासेनि गुनखौहाय जाहाथे मानसिया मोनालाबासिनो बे आवा आफावा इसोर बिफाखौ सिनायनि थाखाय आरो जोंनि सोलेराव बे पावार राहा बिनि दा हाबथों बिनि थाखाय बियो फिथाइ सामथाइखौ बोलि लायोमोन होनदों गोथार सबजुआ जुदि होनदों जुदि जों फिथाइ सामथाइ मोदाया जोंनि आखाइनिफ्राय सोर होयो जोंसो होयो दा बेनो मानसियासो होयो गावथ' खानानै लानो हाया बेयो हाक गैखाया बेहा बे संसाराव दंनाय मानि गासिबो बुस्थु आरो चीजखौ बेहा हाक गैखाया बेखायनो जोंनि बे जा दङ जों श्रेष्ठ बे आखाइयाव 108 गुन इसोरा होननाय ओरैबायदि वाच बे आखाइजों बेयो जोंनाव बे जों गिख' मानसिया बेनो बावनांगौ जादों ऐसु आरो बे रेस्टुरेन्ट बे बावनाय आरो होनायनि रहस्यआ बेनो that you want जाहाथे जों बे मिथिंगानि गुनखौ दा मोनथों फिथाइनि गुनखौ दा मोनथों जों माने मिलौदो दा जाथों आरो जों जुदि बेखौ जानायमोनब्ला बे फिथाइखौ बे बोलि लायामोनब्ला जोंहा फिथाइ सामथाइ आरो बे 7ता दिननि गुनखौ जों मोनोमोनब्ला मोदायखौ जोङो सिनायगौमोन मोदाय थगायनायखौ जों लानाय नङामोन मोदायखौ जोङो नाचिरि बे संसाराव गाहोनो जायगाखौनो होनाय नङामोन जोङो ओरैबायदि साग्रिद जागौमोन ऐसु दाचिरि देहा जों माने नाचुर जों ईश्वरनि थान्दै जागौमोन बेनिखायनो बियो बिनि आवगोलनो जोङो मिथियैनि आवगोलनो बबेबा मोनसेखौ जोङो ईश्वरनि जा रावा गियाना जोंनाव हाबैनि आवगोलनो
लेभेल द वार्ड्स द बियो गासिबो बेखौ नेचार द एडभान्स जोंखौ खालामहोदों होनदों बिनि थाखायनो जोंहा मेड वाटार रेशियोदा जोङो आन्दायनाय बायदियै खाना बायदियै या बबा बायदियै जों जानांगौ जादों आरो बे जेरै थिनदों जों बेखौनो मावलांनांगौ जादों होनदों Aishu. Brexit the higher water should agree them a water the shid the gidadan, Biomandan, Dabudongandan, Jiguruandan, Jaigurua Beshong Sharau High, Levi the watch Belia Birad Gidir, Are, Jugara Juku Zanaya Birad Gidir Pa Beli by Dinasuman, Hanane Jaiman, Jaigurua, Jaidranko, Busan Halangdeng, Bederama, Dasimba, Edward should agree the Naden, Yufere, Jebo, Jibgananko Zaya, Jugananko Zaya, Manahamba, no Jugananko, Butarnani Jadeng, Bebe Medayab, no Butarnani Bine Juku here. अब्ला जोङो जिउखौ बिनि जिउखौ हाथारबाय नों देहाखौ जाबाय आरो बिनि जिउखौ बिनि नामाव जिउखौ बावबाय नों देहाखौ जाबाय तो साननानै नाय नों बराबर बैमा नों मा बेबायदि जाहैदों गोथार सापजिवा बेखायनो होनदों जे नेचारलि द हेभि द वर्स्ट दा सैथो जुगखौ माखौ होनदों सैथो जुगा खनसे फैबावबाय आइसु सैथो जुगा खनसे फैबाय राम जुगाव कृष्ण जुगनि एसे नांदेरनाय राम जुग आरो कृष्ण जुगनि एसे नांदेरनाय सैथो जुगखौ जों दसे खोनानो मोनदों बे सैथो जुगनि दसे खोनानो मोननाय जुगावहाय जोंनि बिमा बिफा सोमोन्दोखौ फोरोंलांदों मानसिनि सोमोन्दो नङाब्ला राम जुगनि बिमा बिफा आदर्श होननायखौ फोरोङामोनबा जों दिनै सैमा अमा मोसौ जुनारजों बराबर संसार जानाय बायदि जागौमोन आइसु सोमोन्दो जेबो थानाय नङामोन नाथाय बेखिनि सियावनो आइखौ आइ होन आफाखौ आफा होन सोमोन्दो मा जोंनि सिमा नैबेखौ जोङो सैथो जुग होननाय ससेयाव जों बेखौ मोनदों आइसु That's it the heavy the worst they done our other should grew than a bread on the words नाथाय बे सैथो जुगखौबो होनदों जे मानसिनि सोमोन्दोनि आदर्शजों माबोरै मानिनांगौ बेखौ जोङो नेचार देबदेबीनि बरदानजों मानसिखौनो बाहायनानै देबदेबीनि आखलखौ जा फोरोंलांदों जों बेखौ एसे रोंनायखौनो जों दिनै बेखौ बाहायनानै सोलिदों गोथार सापजिवा रासिकता हासुरन बे दा वाट्स डिग्रीगन देबरशदन नाथाय होनदों बेयावबो बेनोखा जा नोंखौ आदर्श फोरोंनो फैदों लेबेदेवा जोबोदसे खस्थयै बे खस्थखौ साइड इगिमेन्ट्स लिरनायावबो गैया बे खस्थआ जायबो सैथो जुगावहाय मानसिखौ आदर्श फोरोंनो जा दङमोन देबदेबीजों बाहायजानाय मनुष्य इसोर ओरैबायदि खस्थ मोनलांदों होनदों आसा थालांदों संसाराव मानसिया माने एलेबेट वादरे देया बसदों मानो होनबा बे समावबो मानसिया अहंकारखा बे समावबो मानसिया सेलाय बेलायखा बे समावबो मानसिया बुथारलायखायोखा आरो बे समावबो मानसिया सिखाव दाखायता दंखायोखा आरो मा होनदों उदखारि मानसि मा होननायखौ मानसिनि रावाव बेखौ मा होनबावगोन बुंथारबाय जेला बुंसै माने गोथार सापजिवा आइसु नचिरे द हेड वाट चिरे दिनै रोदैयार इसोरदों तो बेफोर गासिबो दंखायोखा होनदों थेवबो बिनि गेजेरावनो बिसोर साफ्रामबो सुबुंफोरा इसोरनि आदेशजों जा देबदेबी फैदों अमर जिउनि जा मोननाय मुं बिसोर साफ्रामबोआ बे मानसिफोरखौ बाहायनानै जेनथेन जोंनि जेसेबां नांगौ जोंनो जेसेबां बेखौ फोरोंलांनो हादों होनदों आइसु ब्रेसेबे हिद वर्स जादों एवोनो जे खस्थ मोनदों सोरजों बे मानसिजोंनो खस्थ मोनदों आरो जायबा बिसिनि अमर नाम थालांदों खावसे मोजां खावसे गाज्रिया थाखायो संसाराव मानसिया सोरबा मानिनाय सोरबा मानियै बेबो थाखायो संसाराव ते सोरबा मानिनायजों बे अमर नामा थालांबाय आरो सोरबा मानियैजों बे ड्राग्स जानाय गान्जा जानाय बे नाम फाननायफोराबो थालांबाय होमबा दा
जेसेबां खोलिजुग जागोन जेसेबां मोदायनि फाखनाव थांगोन जेसेबां मोदायखौ मानिगोन एसेबांनो गुरुनि नामफोरखौ दावराव दावसि फाननाया बारा जागोन होनदों आइसु थ' बेनो दा मा होननानै फुजियो दा मा होननानै फुजियो मोजांथार बियो होननानै फुजियो मानो मा होनो गेलेनाय बायदि नों अहंखारैनो बियो गानजा सोबो बेबायदिनो गावसोरबो सोबगोन मोसालाबायगोन अहंखारै बेखौ निस्थार नङा बियो निस्थार फुजिया मानो बिदि जाखो नोंसोर साफ्रामबो मोजाङाबो बिदिनो सोलिलांगोन मानो दा दिरुवा दङ सोरबा जे नोंखौ बेबायदिनो बेबायदिनो गेलेलां होननानै मानो होनबा बियो बेबायदियैसो मानसिखौ बुरखायनो हागोन बियो जोंहा एसे साया दंखायो इसोरनि होनाय जोंहा बेखौ थाथा माथा एसे एनै रोंनानै मिथिगौ बे तरिकायै नोंखौ दानस्लायनानै बेलेग तरिकायै लांगोन बे मोदाया बे मिथिखागौ मानो होनबा बे गाव हारसिं सलायनोबो बेनाव जेबो बिद्दा गैला इसोरनि हाखा आरो जों इसोरनिसो बेयो होनबासो जोंबो इसोरजों फैगोन दिनैहाय मोदाया आं इसोर होननानै बुंनायखायसो जों मोदाय होननानै नाम मोनबाबो इसोर होननानै सानना फुजिदों दा डाइरेक्ट मोदाय होननानै फुजिया जों माने मोदायखौ नामखौ लाखाबाय बियो मोदाय नाथाय जोंहा जोंनि गोरबोआव बे इसोरजों जोंनि न'खरखौ बेङो बियो मोदाय होनोसै थेवबो बे साना जे मोदाय होनोसै होनदों नाथाय नोंनि गोसो गोरबोआव मा इसोर बियो जोंनि इसोरनि नामावहाय बै मोदाय इसोरनि नोंनि आत्माया इसोरखौ गोसोखांदों इसोरनि आखलखौ लुबैनानै बै मोदायनि नामखौ लानानै नोङो न'खरावहाय बै मोदायखौ सिहोयो नों मालाबाबो हे ईश्वर होननानै नाथिं लागोन आयुलायसोदा होनगोन नों मालाबा जुदि नोङो बिराद दुखु मोनदों गोरबोआव नाथाय होयो नोंसोरनो मोदायनोसो नामखौ लायो मोदायखौबो लायो इसोरखौबो लायो थ' बेयाव नोंसिनि गालाय गुजाय नों बिसोराव हमनो हाया होनदों आइसु तेरेसि गिदाहिद वाद्रिसने गिदेविद वादरिदा वासिदगिनेविद भादोदान इमिनो वाच होमबा होनदों स्लाइदै नों जेरै दादों संसार आं बिदिनो सोलिगोन रावबो हमनो हाया बेखौ होनदों मोदाया इसोरखौ बिदि चेलेन्ज खालामदों नों जेरैहाय गुरु हरदों बे गुरुनि महर बायदियैनो नाथाय आंथ' नुवाथारि रावबो नुवा नोंखौ जेरै नुवा आंखौ बिदिनो नुवा नाथाय नों जा गुरु होदों बिनि मुं लानानै आं आंनि खामानिखौ मावगोन बे चेलेन्ज खालामदों थ' जेरै खालामदों एरैनो मावदों जेरै बुंदों नोंसोर इदिनो जादों Kadar sabjua that she did heavy the watch the gran and read the heavy the words to give it over the Morrison they be the watching but Belhunda the chuada be the watch that she heavy now watch it give it that is as this bang been a power hoodingman जों बिसोर बिनि बुंनायखौ लाना मावनानै बियो मा सातथा गुनखौबो सातथा बारायनि गुनखौबो बियो मोजांखौ मोनालासिनो गाज्रिखौ मोननायाव पावारा बेहा आरोबाव बांसिन सातथा बांसिन जाबावदों होनदों दिनै आरो मिथिबावो दे इसोरनि बराबर नङा बियो नाथाय सातथा गुना बेहा सातथा गुना बांसिन जालायबाय बियो इसोरनि सारिना खममोन बियो नाथाय बे धोरथियाव मानसिया सात होनानै सातथा गुनखौ बारा मोनबावबाय बियो होमबा बे सातथा गुन बारा मोननायनिखौनोथ' बेयाव मिथिदों आरोबाव जे जों बे सातथा गुनखौ बारा मोननायखायनोथ' बे संसाराव साबैसे इसोरा गुरु हरो बेजों हाया आइसु मानोना बे संसार सातथानि दरवाजाखौ बेसो मारिनानै थेबाय अब्ला गोथार सोरबा जिउआ अब्ला साफ्रोमबो गुरुआ बेजों साफ्रोमबो इसोर हरनाय पावारफुलबाबो बेजों जेननांगौ जादों मानो बेनाव सातथा गुना हाबबाय दा थिउरिटि हिम आरो बे साफ्रोमबो गुरुआ मानो फैदों बे संसाराव बे सातथा गुनखौ मोदायनिफ्राय सातथा गुनखौ सेनानै नोंनो होनो थाखायनो फैदोंमोन साफ्रोमबो नाथाय होनदों दा थिउरिटि हि द वाट्स द ग्रीड एन्ड द वाट द ब्रीडन नचुवाद होमबा बे सातथा गुरुखौनो साफ्रोमबो गुरुआ सातथा गुरुखौनो फोरोंनो थाखाय जोबोद समायना बाथ्रा बारबा बे सातथा गुरुखौ फोरोंनो थाखायनो नैबे धोरोम सोदोबा फैदों आइसु गोथार साफाजिउआ अब्ला होनदों बे साफ्रोमबो गुरुआ बे सातथा गुरुखौनो मानसिनो फोरोंनो थाखायनो बे धोरोम होननाय सोदोबा थालांदों
आरो सोदोब बे धोरोमखौ मावनांगौ जादों आरो बे धोरोम होननाया जों बेखौ सोलिनांगौ जादों होनदों आयशु धोरोमाव माया बांसिनखि धोरोमाव मायाव नोजोर होयो नोङो धोरोमा मा जों मावो सासे बोसोननि सासे गुरुनि इसोरनो मोननाय सासे गुरुनि बोसोनाव जों मावो नाथाय बे संसाराव मा दा थिरिदिहिदा डाइरेक्ट इसोर हरनाया साब्रैल'सो बै मोनब्रै जुगाव डाइरेक्ट इसोर हरनाया आरो नै दा डाइरेक्ट इसोर हरनाय साब्रै बै जुगाव दाथ' दा नोंसोर उनाव मिथिगोन जे लाभेद वार्ड्स दानि हाबाफारिया मा गोथार जाबा जिउआ थेवबो होनदों डाइरेक्ट इसोर हरनाया गुन गोनां इसोर डाइरेक्ट नों बे संसारखौ बें होननाय हरनाय गुरुआ साब्रैल'सो जेरै जोंहा पियर जेरै जों नुयो नुसाराव जेरै नुयो जोङो मोनब्रै दिसा सान बेबायदियै पियरा साब्रैल'सो इसोर हरनाय गुना गुरुआ गोथार जाबा जिउआ बेनि उनाव बे साब्रै हरनाय गुरुजोंनो नेथिरियामा मधुवादुरिशा गदनियामा बुरुआदन दा बेन्दों जे बे साब्रै हरनाय गुरुखौनो जायनो गोसो होनानै मानियो आरो बे गुरुआ बेखौ सेला खालामो दे मानो होनबा दिनैहाय देखि उरुदा गोबांसे धोरोम फिसा फिसा बालायलांदों बे माबा मोनसे जाखांदों बिनि धोरोमखौ मानिदों बे माबा मोनसे जाखांदों बिनि धोरोमखौ मानिदों मुचारा युवदरिदान दा चुवारदरि गोबांसिन दं नाथाय बेयावबो बिजिरनांगौ गोबां दं दिनैहाय थार देचुवदो मोनसे जों नुथारनाय थार देचुवदो लास्ट धोरोम ख्रिस्टान बिनि खेत्रआवनो बुंदों जे दिनै जिसु ख्रिस्टनि नामै गसंदों बयबो बिनि मुं लाना नाथाय बेयावबो जे खैथा धोरोमनि गेजेराव बबे सैथो मोनसेबो धोरोमा मोनसेल' नंला दा मोनफ्रोमबो धोरोमा मोनसेल' नंला बाथौआबो अनेकथा जाबाय जिसु ख्रिस्टनि बलिदानाबो अनेकथा जाबाय बुद्ध गुरुनियाबो अनेकथा दं आरो आल्लाहनाबो गोबांथा दं होमबा दा चुरिदिना वार्डन होमबा होनदों बेनोथ' सैथोनि थार गुदिखौ खोमायो बे धोरोमानोथ' बारे बार बारलांबाय थानाया बे थार नङा बेखायनो इसोरा मा दा चुरिदिहिनि वार्ड्स नेग्रेदन मानो बिदि जाखो बारायलांखो मानो दा चुरिदि वार्डन दैदि वाट जास्ट नोंसोरखौनो बुंबाय गोबाव फार्स्ट अफ बिराद इन्ट्रेस्टमोन फार्स्ट अफ बिराद इन्ट्रेस्ट दा मोननोसैयाव एसे बालांबाय थिग बेबायदिनो बैबो बेबायदिनो बिराद उत्सव जागोन फार्स्टआव सोब धोरोमाव बेनो बिराद उत्सव जागोन ओइ नोंनाव थाङाबाबो आं मोनखाबाय दे आंहा मावनोसै आलदा नै बिदिनो धोरोमा मानो एसेनिफ्राय एसे गोरों जाबाय बे बेलेग खालामलायबाय एसे गोरों जाबाय बे बेलेग खालामबाय दा वार्डन बेबायदिनो धोरोमा बुरजा जालांदों होनदों गोथार जाबा जिउआ साथेहैबो द वासुग्रोदानैबो द वासन आरो होनदों जि मानसिया कलिजुगनि दिन महा खालामनो दंखायो बिनि साखाथि बाखाथि थ' नों एसे रोंद्रायबाय बैयो मोनसे मोदाया जस होबाय दे नोंनो हाखागौ दा नों बिदि खालाम नोंनो रोंखाबाय नों बिदि खालाम होमबा बै माखौ फैखो बै महाकालनि गिबि रुला होबाय बेनो रोंबाय बियो मा खालामोथ' बेनो दा गावखौ बेंनो होबाय गाव सलायबाय गावखौ मिथिजोब्बाय मान होजोब्बाय ओमफ्राय मा सानखो बियो है बेनावलाय मा सोंबावनांनो आंनो रोंखागौ माथो आंनो बानायबानो जाखायो माथो आंनो अर्डार होबानो जाखायो माथो बेनाव सोङाबाबो जासिगोन नै बिदियै गोथार जाबा जिउआ थ' दा चिरिदिहि द वर्सन होमबा जोङो गासिबो इसोरनि बै बे खोथाखौ मिथियोबा जोंनाव दा बिजिरोबा मानसिनावनो बे हुदाया दंजोबो मानसियानो सोलियो मानसियानो बे हुदाफोरा बेफोर गासिबो मानसियानो दा सोलिगासिनो दं गोथार जाबा जिउआ बेखायनो दा चिरिदिहि द वर्स गिरेरा बिदिनो अवार द ब्रिज द गिबेबा अवारादन बिदि वाचिंदा मा होनदों नाजवादन मिथिगौ गोबांसे आरो दंबावो आरो बुंनांगौ रहस्य बेफोरखौ गासिबोखौ मिथियोब्लासो मुक्ति बिसोरबो मुक्ति जोंबो
Kata Sabajiwa, Hey Guru, Hey Guru, Hey Guru. That's you the heavy the watch the name with Rudan. I be word it is sure that it, with a word of it. Yonder, Memauters, get the word, Mina word through them, lever the word it, be the watch you get with the word of them. Okafer san or are the fitai be pang like found be bar and then mungla dingini. They get us of Jua. Then to Adoni with a watch degree, the navy the watch degree done, they better watch. Behind them. I want Dishan. Belma Dine Shukurbar. Sukurbarao, Jangha Kugani Rawa, Daiganang Nitakai. Eshu. Kugani rawa jengha dai ganang ni takai. Dini syukurbaraw ma moन्दों? Fitai kuga. Fitaiजों kuga. Fitaइखौ खुगाजों जायो आरो खुगानि दायबाव. बेदरखौ खुगाजों जायो आरो खुगानि दायबाव. Kata sepajiwa. To jengha edai husyuda degree da vawdrusya da gibam. Beयाव होन्दों दिसियादों दिनै syukurbaraw jengha जानला मोनला जानायनिबो दाय आरो बुंनायनिबो दाय खोथा साबादिवा तो जोङो शुक्रबारैहाय Messiru the word in the gave the version kedivity washida did be the word the shiwada बेखौ आं बुङा जे सोरबा जाबाय थाग्राया बे दाबो जे शुक्रबारै बेदर मोनजाला बेखौ आं बुङा दाचिवा देहि बेदा बेनवा बेचिवा दारिया दान गथाखौथ' गथा बोथोरनि दिनखौथ' नोंसोर बुजिखाबाय मिथिखाबाय तो बेनो होनदों जे जों शुक्रबार बारायाव सामी केथा सिरुदिनी देरेराव वरजिये देशगरा दमिदा प्राचिरिगत नों रागा जोंदों बिराद साखाथि फाखाथि मानसिखौ नोंहा माबा नोंनि माबा मोनसे लांबाय नोंहा माबा मोनसे आरो जेनेबा रागा जोंथावना शुक्रबार बारायबा नों गोसोखौ हमथा नोंहा एकदम लस जाथारदोंबाबो नोंनि माबा मोनसे लांथारबाय शुक्रबाराव नों धैर्य हमोबा बेखौ नों मोनफिनगोन सानसे बोथोरा नोंनो होफैफिनगोन बे थार होनदों एसु बेटार तो नोङो बे शुक्रबार खालि नोङो माबा मोनसे नोंखौ रागा जोंथावनाबाबो नों जुदि हमथायोबा that you are done नोंहा लाब दं जुदि नोङो बे शुक्रबार खालि नोङो बिना कामावनो रागा जोंबाय ओमफ्राय नोंनि रागा जोंथावनाबाथ' मोजांसिनसो जाबाय रागा जोंबाय नों नै इदिब्ला होनदों बिदिब्ला न'खराव बिराद असान्ति न'खराव नों जेसेबां मावो बे जोबलांबाय थायो बेनिफ्राय देहाफोरा सुख थाया बेनिफ्राय बिराद घटना जाबाय थायो होनदों खोथा सफजिवा बे जाबाय थायो होनदों मानो होनबा नेचार द हिप आवर दास बेखौ आरो बुजिबाव नोंसोरो जोंनि गुनजों इसोरखौ बोबोनो हायो आरो जोंनि गुनजों मोदायखौ बोबोनो हायो आइसु बेथारखा आगे खमनांगौ होनदों खोथा साफाजिवा बे संसाराव जों डाइरेक्ट मोदायखौ नुवा जों दिनै मोदायखौ होखारनो थाखाय मा सोलोंदों मोजां गुन जों बेबो नुवाथारि मोदायखौ होखारनो थाखाय जोङो ओरै सिबबाबो नङा ओरै सिबबाबो नङा ओरै नायबाबो नङा जे खालामाबो जों बेखौ नुखाया नाथाय जोंनि होखारनायनि फर्मुलाखौ दिनै इसोरा फोरोंदों जों बेखौ माबोरै होखारनो हायो जों बेखौ बोरै सोगाबनो हायो जों बेखौ माबोरै माने रागा जोंहोनानै खारहोनो हायो बिनि फर्मुलाखौ दिनै सप्ता मोनसेयाव इसोरा फैनायनिसिम जोंखौ दिनै फोरोंदों बे माबोरै खारो खोथा साफाजिवा एखायनो बुंदों जे अहंखार आरो रागाखौ नों माला जोंगोन उसुं खना आरो गलियाथ' बिनि मेन जायगाखा बे गलिया इन्जुर गैया उखुमल' लांदांदां बेबो बुजि रोङा मिथि रोङा जुनारसो थाबावो तो न'आ बिनि थाखाय बेस्ट होनदों गलिया मानो होनबा अंगुरुनि जुगावहाय बियो प्रथम जायगा लाग्रोदों मानसिनि न'खराव गलियाव एसु दाथिरिदा हिबिदा वार्शिद गिदान ओमफ्राय बेबो मा दाथिरिदा एखायनो जोङो गलिखौ अरायबो आगदाखै दोनालासिनो आखिखै दोननांगौ मन्दिरनि
मन्दिरनि जोंनि मन्दिर मेन मन्दिरनि जोंनि मण्डपनि आखिथिं अरायबो बे गलिया थानांगौ जुदि आगदाखै दोननांगौमोनब्ला आरो नोंखौ फाफ्लियाव गाखोसिगौमोन बेयो हेसु आगदाखै दोननांगौबा बे नोंनि जेसेबां दिसायाव जेसेबां इसोर दोनदोंमोन ना बै इसोर दोननाय गुरु दोननाय मण्डपाव बे गाखोनानै नोंखौ मा खालामो मा मागौमोन आरो बे संसारा अख्रांसिम जाहैगौमोन माया दाचिरित सायत इनेबात जोबोदसे अशान्ति आरो पापा गोथार साफाजुआ दा बे बुहुमनि असैथो जानथाया पापा बेसे गोजौसिन दं नोंनि बिखासिम खर'सिमबो नङा नोंनि बिखासिम बेनिखायनो होनदों बे संसारनि पापा बिखासिमखाय जों बिराद दुखु मोनो बिरादसो दुखु मोनो जों दाचिरित आरो बे बिखासिमनि मुक्तिखौ होनोनो जिसु ख्रिस्ट'आ बलिदान होदों होनदों दिनै आं नोंसोरखौ खर'नि मुक्ति होगोन बे जाबाय सोर्गो मुक्ति सोर्गो आरो मा जोनोम मोनफिननाय आरो बे संसारखौ गासिबो देहाखौ आरामसे जिरायनो हानाय बे मुक्तिखौ आं होगोन होनदों येशु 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 दाचिरित हिदो वाट शिलिग्रिदना वार्डनि ब्रदर येशु गोबानो वाट होमबा बेयाव होनदों दे हे गुरु होनो ता साफाजुआ येशु सदिहे दवा शिर दिगिदा वरदनी विदवा शिरिग्रिदा वरी दबरी थाशी गड़ते पे दवाट दिदन देवा वर्षद देशु जोंगे बेयाव दिनै शुक्रबारनि नोंखौ खालामनि र मारंगरबा बिलाइ गांसे हाखेबखांगासे दाचिवादरि गोजौआव खुलुमनांगौ हायाव होनांगौ दे बेखौ जेनेरेल बे शुक्रबाराव आरो बे गावनि व्यक्ति टु व्यक्ति जोंनि दर्शन जोंनि मान होनायाव जोङो बे गावनि व्यक्तिखौ मोनदों ओमफ्राय नैबे जेनेरेलखौ संसारनि साफ्रोमबो मानसिया खालामनो हायो आउट मानसियाबो जेनेरेल बेखौ आरो नोंनि व्यक्तिनोबाथ' जों दर्शन खालामनायखायसो मान होनायखायसो जों मोनदों बाखिया बे जेनेरेलखौ गासैबो मानसियानो खालामजायो गोथार साफाजुआ गोथार साफाजुआ गोथार साफाजुआ आरो बेयावनो बुंदों जे दाचिउरे द हिबि द वाशिडग्रिदन बे मूल्यबान सप्ताखौ जों जियानो जा जों जेनथेन बारग' होनाया जोंहा मा इबे द वार्ड्स लाख जोनोमनि लाभ बियो बेखौ जों मोनबाय थाला बेल'सो बे सप्ता खेबसेल'सो बेखौनो मेगन मेसेबनानै लेक्टुवार्डर दोनना रानना थाबाबो जों बेखौ बारग' होदो दे गोथार साफाजुआ गोथार साफाजुआ गोथार साफाजुआ सदबे खालसे द वर्डरनि द वर्ड्स द यिदिबदाम बे द वाश द गिटे थाबदन द वर्ड्स थार साफाजुआ अब्ला मा होनदों जोङो फिथाइफोरखौ होनदों शुक्रबार सुनिबार बिनि खोथा नङा गुना बेखौनो फिथाइफ्रा बेखौनो बुंदों दे गावसोरो सिखाजों फिथाइखौ हास'नाङा होनदों हास'नाङा होनदों बोलि होनाय बायदि जायो होनदों एसु बेखायनो फिथाइफोरखौ खान्थालखौहाय गेजेराव थबस्र' दानस'नाय इदि खालामनाङा होनदों हाखाव बुंदों बेखौ बुंदों या माबा मोनसेखौ थबस्र' दानस'गोन बिदिबो खालामनाङा होनदों फिथाइ बुस्थुखौनो गेजेरावहाय दानस'नाङा होनदों नोङो थालिरखौ सिफायनोबा सिफाय जायो बिदि आरो नाथाय सिखाजों हास'नाङा बेखौ बुंदों गोथार साफाजुआ बाखि दाचिरि द हेभि द वार्ड द गुरुनो नायबरि दायास द किथि सुदुवदन बे द वार्ड द आरो बेखौनो बुंदों जे मे द वार्ड द मोनसे बिफाङा मोनसे मा होनो माने मोनसे खोथा बुंदों जेनेबा सैमाया मानो दंफाङाव हासुलायो होनदों सैमाया मानो दंफाङाव हासुलायो बे होनदों जे नेटसिर द केबि द वेदन बेयाव होनदों जे सानसेखालि बियो लामायाव अब्ला सैमाया फिथाइ जायोमोन जेनेबा दाबो जायो खोमा मिन्थिया थ' बिरादसे गोजान लामा थाबायबोदोंमोन होनदों बियो सैमानि रुप ना मानसि सैमायानो ओमफ्राय
बिराद गोजान लामा थाबायै दै लोंबाय बियो दै लोंबाय मोनसे दबायाव दै लोंनानै मोनसे फिथाइ दंमोन जाहैदों बे फिथाइ दंमोन होनदों ओमफ्राय दै लोंनानै फैबाय ओमफ्राय दैबो लोंबाय बियो दा बियो उखैबाय नालाय फिथाइखौबो आं जानोसै जाहैबाय आं जानोसै बे फिथाइखौ बियो मोनसेल'मोन दंफाङाव फिथाइ मालाय बेहा सोरनिबा थाखाय नेगासिनो सोरबा राजकुमारी फैयो ओमफ्राय बिनि थाखाय बे राजकुमारीनि थाखाय बे दंफाङाव थाइसे सायनानै थायो माने बिनि थाखाय ओमफ्राय बे दंफाङा मानसिमोन राजकुमारमोन बियो माने बियो बेखौ बिमा बिफाया फिसाजोखौ हरालाबासिनो बेखौ बुथारनानै बे दैमा जिङाव फबनानै दोनो ओमफ्राय फबनानै दोनोबा सिख्लाया गोबांसो नागिरो मोना ओमफ्राय बे बिफां बे राजकुमारनि गोथैया माने दंफां जाबाय आरो फिथाइ जाबाय माने दंफां जानानै फिथाइ थायबाय बे राजकुमारिनोनो बे फिथाइया बे सेंग्रा बिफां जाबाय नालाय बे राजकुमारिनो थाइसे फिथाइ बेनो गावनो थाखाय बिनि थाखाय गावहा माने फिथाइ जानानै होयो आरो थ' बेखौ मिथिहरदों दैबो लोंनोसै आं जानोसैबो दे आरो सायावबो जिरायनोसै दे जाबाय बियो ओमफ्राय दै लोंखांबाय फिथाइखौ जाहां जाबा ओइ होनबाय आरो थाथ' नोङो ओमफ्राय थाथ' नोङो आं सोरनिबा थाखायसो नोंनि थाखाय नङा होनबाय ओमफ्राय बियो जोबोदसो नाजाबा ओमफ्राय इसोरनि बोसोनखौ बुंबाय जायहा जायनि हक बे बिनिनोखा नों बेयाव सेयोबा सैताननि महर लागोन नों होनबाय माने मोदायनि महर लागोन नों होनबाय थ' दा चुवादेरि देवासुदेदोन फिथाइनि सायावथ' हासुवालाबासिनो ओरै गिदिर मै नोङो होनना हासुलांबाय दंफांखौ गोथार साफाजिबा थ' हासुलांबाय थ' बे हासुनायनि खेथ्रआवबो जोबोदसो समायना जाबावबाय बेयाव नाथाय बे हुदाया बे नुवासै नालाय बे बिफाङा फिथाइया नुवासै नुयोबा सावगौमोन बेखौ नाथाय ओरै खिथुनिफ्राय थांनानै हासुलायबाय बियो हासुलाबा बे हासुनाय लोगो लोगोनो मानसिसो जाबाय बियो मानसि जाबाय नाथाय बियो हासुनानै मानसि जादों बेखौ गाव मिथियासै आरे आं मारै मुक्ति जाखो बे सानबाय नाथाय बियो मोनसे मोजां खामानि मावलांबाय सैमाया हासुलांनानै दा बे हासुनाय हुदाया थाबाय जाहैदों दा गोथार साफाजिवा थ' बेनो लेथिया दिरि हेबेद वासिदेगि दा संसाराव माबा मोनसे हुदा थानाया बे माबा मोनसे बायख्याव थायो जोंबोथ' बेनो जोंबो मानसिया जोंखौ गोदो माबा मोनसे फोरोंलांदों देब देबिया बेखौनो जोंहा दा हुदा दङ बिबाह खालामनाय हुदा नाम दोननाय हुदा लाथियारुदे हुदा जियानो जा जों जा सोलिदों बेखौ हुदा जोंहा बे हुदाखौ फोरोंलानो गाज्रिबा बे गाज्रि फोरोंनाय हुदा बेखायनो जों सोलोङो आरो गासिबो गोथार साफाजिवा इनि उनाव एसे दंबावो नाथियारुदे हेबेद वासो बे सैमा हासु लानानै जा मुक्ति जाबाय सेंग्राया अबा बै सिख्लाखौ बे फिथाइनि बागै बेनोबो बुंबाय आरो गाव सानैजों जे जाबाय आरो बेयो गोथार जाबाय माने मा फिल्मा जोब्बाय दाचिवरे देहि देवासदा दे मोनलायबाय आरो जेनेबा गोथार साफाजिवा थ' मोनलायनानैबो होनदों बे सिख्लाया मानसि जायासै सेंग्रायाबो मानसि जायासै मोनसे समायना बिबार जाहैबाय मानो होनबा प्रकृतिया बिसिनि अननायखौ नुनानै बलिदानखौ अननानै बिसोरखौ मानसि मानो बानायासै होनोबा मानसि जायोबा आरो मोनबावनाय नङामोन आरो बुथारगौमोन बिनिखायनो समायना बिबार बानायनानै बिसोर सानैखौ दोनबाय होनदों गोथार साफाजिवा ओमफ्राय बिनि हुदाया मा थायोखो मानसिना जायनो प्रप'ज खालामो बिनो बिबार होनाया थालांबाय होनदों आरोबाव गोथार साफाजिवा एशु एखायनो नोंजों मुक्ति माखौ होनदों बेयाव बे संसाराव जों जा सोलिदों बिनि माबा मोनसे रहस्य दं बे रहस्यखौ मिथिनायानो मुक्ति जोंनि दिनै अमर जिउखौ मानो मोनगोन होनदों जों बाखि जेबो मिथिनांगौनि गैला जों मिथिखाजोबो बेखायनो अमर जिउखौ जों मोनगोन मुक्ति जाबासो अमर जिउ मोनो दा बेखौ होनदों गोथार साफाजिवा हे गुरु
He Guru, He Guru, He Guru.